गुबै उद्देस'आ जाहैबाय आङो थांनाय सुनिबार 2 थारिख खालि प्रकाश इउटुबार आरो बेजों लोगोसे गिता आरो बिरबल होननायनि सायाव आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन फेसबुकआव। दा बे भिडिअ आपल'डआ जाहैबाय माने आंहा माखासे फैसा मोननांगौ दं प्रकाशनाव, आरो प्रकाश इउटुबारा फैसा लादोंमोन नालाय, बे फैसाखौ आं रिकभार खालामफिननो थाखाय आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन। बेवहाय आंनि बे मोननांगौखौ रिकभार खालामनो थाखाय माने आङो माखासे खोथा बुंनायाव आङो नैबे बिरबल आरो गितानि पार्सनेल लाइफआवबो हाबनाय जादोंमोन आरोखि। दा बेखौनो आं क्लियारिफाइ होनो नागिरनानै नोंथांमोनखौ दिनै लिंहरनाय जादों जे मालायफोरनि खोनानाय बाथ्राखौ लानानै आङो गिता आरो बिरबलनि गेजेराव जे माने बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड होननाय मोनसे सोदोब ओंखारदोंमोन। दा बेफोरो माने मोनसे जुस आरोखि, बे रागानि खेथ्रआव ओंखारदों। बेखौ आं दिनै माने मिडियानि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय जे बे जेबो नङा, बे मिसा खोथा, आरो आंबो बे खोथाफोरखौ मालायनिफ्राय खोनानानैसो बुंदोंमोन। दा आङो बेखौनो क्लियार होनो नागिरदों जे बिरबल आरो गितानि माने सानैनि गेजेराव बेबादि जेबो गोथौ सोमोन्दो गैया। आं दिनै माने गोबां मानसिनाव सोंनानै आङो क्लियार लानानै मोनबाय, बेबादि नङा। दा मानसिफोर रिउमार खालामनायखायसो बे खोथाया ओंखारदों आरोखि। आरो बेजों लोगोसे आं दा जायफोरनाखि मानसिफ्रा बिथांमोनखौ बुंदों, सानै साथामसो मानसिफ्रा मुंसुदों, बिथांमोनखौबो आं बुंगोन जे माने बिथांमोनहा बेबादि नङा, आरो फैबाय थानाय समाव बेबादि मुं सोनाया थिग नङा होननानै आं बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय। दा आं बुंदों दिनै मिडियानि थ्रुयै जायफोरनाखि बिथांमोना बिथांमोननि गाज्रि मोनसे भाइराल माने वार्डस बा गाज्रि भिडिअ माने बिसोरखौ भाइराल खालामनाय भिडिअ ओंखारदों होननानै जदे मदे शेयार खालामनाया थिग नङा। मानसिफोरखौ माने मोजाङै डिटेल्स खबर लानानै, आजिखालिथ' नोङो ससियेल मिडियाफ्राव जायनो हायो बेनो बांसिनानो माने बखिलायनाय जुग आरोखि। दा जिनिसफोरखौ बखिलायनो मोन्दों होननानै आननेसेसारि माने शेयार खालामलाबाय थानायाबो थिग नङा। बिथांमोनखौ आं खावलायदों गथिखे शेयार खालामनायनिफ्राय गोजानाव थाथों, आरो माखासे भिडिअफोर आपल'ड होनाय दंबा दानथों, खारन बिस्राबो फेमिलि दङ, न'खर दङ, बेनि थाखाय आं खावलायनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे दिनै प्रकाश इउटुबारजों आंजों माखासे माने थरखा बिथरखौ जादों, दा ससियेल मिडियाआव आंबो होदों। प्रकाश इउटुबारा आंनिफ्राय डाइरेक्ट फैसा लादों, माने गिता आरो बिरबलनि दारैनो फैसाखौ लादोंमोन, आंबो थांफादोंमोन। दा बिथाङा नङा होनदोंमोन, खिन्थु दिनै प्रुफ जाफैबाय। बिथाङा आंनो नै दासो आधा घन्टा 1 घन्टानि सिगाङावनो फैसाखौ हरबाय। आं 8टानि गेजेरावनो फैसाखौ बिदोंमोन दाखालि ससियेल मिडियाआवबो। दा बिथाङा 8था जानायनि सिगांनो आंनो बे आंनि मोननांगौ फैसाखौ बिरबल गितानि थ्रुयै बिथाङा हरबाय। दा बेनि थाखाय आं प्रकाश भाइखौबो बुंगोन जे thank you Prakash भाइ, नोंथाङा जे बेबायदि बुजिनानै आंनो फैसाखौ हरफिनदों, बे बिराद मोजां खोथा। आरो बेबायदिनो इयुनाव नोङो मोजां खामानि मावलां, नोंनि केरियारखौ बानायनानै ला, बेखिनिखौ आं प्रकाशखौ खावलायदों। दा बे हिसाबै आङो जोबोद खुसि आरोखि। प्रकाशनि सायावबो आंहा गाज्रि मोननाय गैला, खारन आंनि माने फेक्टरानो माने जेबो गैया बाहाय, खालि मेटारा जाहैबाय माने बै फैसानि थाखायल'मोन नालाय, फैसा लानो थाखाय। दा फैसाखौ मोनबाय हिसाबै आं प्रकाश फंबायखौ आं जेबो गाज्रि मोननाय गैया, बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय। आरो प्रकाश फंबाया फैबाय थानाय समाव आंनि सायाव जुदि उल्था बुजिदोंबा बे गावनि खोथा, खिन्थु आंहा बावहाय जेबो गाज्रि मोननाय गैला। फैसा मोनबाय बास जोब्बाय, नङा होमबा? फैसानि थाखायसो आं बे माने ससियेल मिडियाआव बे भिडिअखौ आपल'ड होनाय जादोंमोन। दिनै दा 6थासो टाइम जाबाय, जेनेबा आं फैसाखौ मोनबाय, जोबोद खुसि आरोखि। दा आङो प्रकाश फंबायखौ बुंहरबाय thank इउसै प्रकाश फंबाय। आरो बेबायदिनो नोङो समाजनि रायजोनि नों मोजां खामानि मावलां, बेखिनिखौ आं खावलायनानै फैजोब्बाय।